बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर दायो आङो जोंनि न' साखाथियाव थानाय गंसे गोदानै लुफुंजानाय मडेल कलेज बेयाव आङो एसे नायदिंलाबायफैदों नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नायफालांदो माबायदि जाखो माबायदि जायाखै ओमफ्राय बेखौ मथा-मथि अपेनिं खालामसिगोन आरो थाबैनो ओमफ्राय दुखुनांथावनि बाथ्रा आङो भिडिअखौ देखायनि दे नैबे भिडिअखौ नायनानै ला आंनि हिन्जावनि मुङा माया रानि मुसाहारि आंनि गामिनि मुङा सुबुनखाथा 2 नं दावराइबारि आंनि हिन्जावा थांनाय समबारखालिनो नबस्थि बाजारावहाय थांनो होननानै ओंखारलाङो बियो बाथौ फुजानि खरसा खालामनो होननानै थांनाय समबारावनो ओंखारलांदोंमोन न'खराव जेबो नांलाय खमलाय गैया बियो मा खारननि थाखाय न'निफ्राय ओंखारलांखो आं मिथिया नाथाय दिनै गथ' सानैया बिमा नागिरनानै गाबगासिनो दङ आङो सासे गोरिब मानसि आं सानसे हाजिरा खामला मावाबानो मोनजाया बिनि थाखायनो दिनै गथ'फोर सानैफोरखौ लानानै आं बहा हाजिरा खामला मावनानै जानो हानो बिनि थाखायनो बियो जेरावखि थाया मानो थाबैनो फैफिनथों आं बेखौनो गोजोननाय मोनगासिनो मानो होनबा दिनै आं गथ' सानैखौ लानानै जेरावबो हाजिरा खामला मावनो हाया दिनै नै गथ' सानैया बिमा नागिरनानै गाबगासिनो बे फैफिनाबा आं बोरै मा मावनानै जानो बिनिखायनो बियो अननानै फैफिननायबा थाबैनो फैफिननायबा मोजां जागौ होननानै आं सानदों न'खराव आंहा रावबो गैया आं हारसिं आं बेलेगाव थाङोब्लानो बिसोरो रावजोंबो थानो सुबिदा गैया आरो बिसोरबो दिनै सासेया थाखोसेयाव फरायो सासेया दासो थांहांदोंमोन मानो होनबा बिमा नङाबा बिसोरो स्कुलाव थांनो हाया ओंखायनो बिमाखौ नांगौ आंनो नांफिनगौ ओरैबायदि उन्दै गथ'खौ गारनानै खारलायबाय आरोना मा बिखायै खारनो हायो एक्चुअली दा जोबोद दुखु मोनो आङो जोंनि बर' समाजनि गेजेराव मानो बेबायदि जाफ्लेबाय थाखो ओमफ्राय बेबायदि गथ'फोरनि सायाव अननाय दंना गैया मा बिखायै नागारनानै थांनो हायो लोगोफोर बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे स्क्रिनाव नुबाय थानाय आइजोखौ जेरावखिया नुवा मानो नुयोब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बार होगासिनो दङ बे कन्टेक्ट नाम्बारावनो कल खालामनानै खिन्थानानै हरनो हागोन आङो ओरैबायदि दुखु मोनो मानो होनना बुङोब्ला गथ'आ ओरैबायदि गाबदों नै दा मा बिखायै बेफोरबायदि खालामलांनो मोजां मोनो दा खारनोबो हाथारखाया मथा-मथि खारनानै थाहैयो ओमफ्राय गासैबो हमजाजोबो आरोखि ना रावबो खारथायनानै थानायखौनो आं दासिमावहाय बारा नुनो मोनाखै आरोखि ना दा बांसिनानो हमजाजोबदों मथा-मथि दा मानो बेबायदि खालामनो मोजां मोनो दा आङो ओरैबायदि रागा जोङो आरोना दुखुबो मोनो आङो मानो बेबायदि खालामनो मोजां मोनो बेबायदि उन्दै गथ'खौ गारनानै मा बिखाजों खारनो गोसो जायो बेबायदि गारनानै खारनो गोसो जायोब्ला मानो गथ' खाङो मानो हाबा जायो ओरैनो थामोन ना ओरैनो इन्जय खालामोन हबे हौवाजों लाइन मारिमोन मानो बेबायदि गथ' खाङो मानो हाबा जायो मानो गथ' गथाय खांनानै मानो बेबायदि फोरोंलांनांगौ समावसो गारनानै खारो ओरैबायदि रागा जोंथावथाव दा बेनिखायनो जोंनि बर' हारिनि आंगो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन नैबे भिडिअआव होबाय थानाय आइजोखौ जेरावखि नुवा मानो खबर हरना हो जाहाथे माने बे उन्दै गथ'फ्रा ओरैबायदि सिउरि गाबगासिनो दङ जाहाथे बे गोजोननाय मोनो दा बेनिखायनो आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों दा भिडिअखौ नायलांनो हागोन आरो जोंनि न' साखाथियाव थानाय मडेल कलेजआ हाबायानो नै अपेनिं खालामसिगोनानो ओरैबायदि बानायजोब्बाय नै ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैबो जि साइज बानायबाय आरो ओमफ्राय हौरैथिंजायबो दं बिल्डिं गोजा आं देखायगासिनो दं दा बेबायदि आरो नै ओमफ्राय नैबेयावहाय राउन्ड ओरैहाय गंब्रै दङ आरो मथा-मथि साहाथिंजायबो खोलाथिंजायबो सानजाथिंबो सोनाबथिंजायबो गंब्रै राउन्ड दं आरो बेयावहाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेबायदि आरो बैयावबो बिल्डिं होबाय हनै ओमफ्राय नैबेयावबो बिल्डिं होबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैहायबो लुदों आरो मथा-मथि बहुद गोबां आरो नैबेबायदि ओमफ्राय बिनि हौरैथिंजायबो दं आरो दा नैबेबायदि गोगोम लुबाय आरो
जोंनि न' साखाथियावनो इयो मथा मथि आगाननै आगाथामल' जायो आरोना इसे मोनफैनो मावगासिनो दं नै दा मिस्ट्रिफ्रा फुरा मावगासिनो नै ओइ नै ओमफ्राय नै ओरैबो लुदों मथा मथि बहुत गोबां आरो दा रं फुनगासिनो बिसोरो কমপ্লিট হয়ে যাব না এটা কি রং দিয়া আছে না ৰং দি আছে ও আচ্ছা কেতিয়া ওপেনিং কৰিব এইটো এতিয়া মানে ৰং বাকি আছে কমপ্লিট হোৱাৰ পিছতহে ওপেনিং হ'ব আচ্ছা ঠিক আছে কামখিনি কমপ্লিট হোৱাৰ পিছত जासिगोनानो आरोखि ना आंनासो जालायलांला दा लोगोफोर आङो एकदमबारे गोजौआव गाखोबोबाय आरोना ओमफ्राय बे राउन्ड बानायनायखौ माबायदि बानायदों आङो बे न'खौ देखायनोसै नै बेबायदि बानायदों आरोना नै बेबायदि राउन्ड बानायदों आरो नायनानै लाजोबदो माबायदि बानायदों आं एसे देखायनोसै नै बेबायदि आरो नै बेबायदि आं गोजौनि थालायाव दंफैयो दै नै ओरैहाय साहाथिंजायनि जाहैबाय बियो नै बहुद मोजाङानो लुदों आरो बेबायदि आरो नै बेबायदि ओमफ्राय नैबे साहानि जाहैबाय ओमफ्राय नैबे सानजा जाहैबाय बियो नै बेनो ओमफ्राय बिजों गाखोबोनांगौ दा बेबायदि आरो ओमफ्राय आं खोलानिजों दङ ओमफ्राय नै बियो सोनाबनि जाहैबाय मथा मथि बहुद मोजांखौनो मावदों ओमफ्राय आं ओरैहाय दिन्थिहरबावनि नै बियो सानजा जाहैबाय ओमफ्राय खोलानिखौ देखायनो नै खोलानि बेनो आरोना दा बेबायदि जिर' लुदों आरोखि ना राउन्डनो ओमफ्राय आं ओरैहाय मेन गेटखौ देखायनि दै नै मेन गेटआ बेजोंनो बानायनाय जादों नै ओरैजों गैला आरो न'आ ओमफ्राय नै बियो मेन गेट जाहैबाय नै ओरैहाय नुहुराखिसै बेबायदि आरो ओमफ्राय नै गोजौआवहाय फुरा माबा होगासिनो दङ दासो सिलिं होगोन आरो गासैयावबो दा बेबायदि आरोखि मोजाङानो बहुद मोजां जादों लुनायाथ' नै दा बेबायदि आरो